बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जादों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिग्रोबाय। आसा खालामदों नोंथांमोना दिनैहाय मोनसे गोदान भिडिअजों इसोरनि गाहाम बाथ्राखौ सोलोंनो मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। आंहा दिनै मोनसे गुबुन मण्डलीयाव प्रग्राम थानायलाय प्रग्राम जोबनानै भुटान सेराव जों बेरायनो फैदों। नैबे हाजोखौ नोंथांमोना समायना नुदों। बेनिखायनो बेखौ आं नुनायखाय इसोरनि सोरजिनाय समायनाखौ सानखांनानै मोनसे भिडिअ बानायनो होनना सानदों। जों जेब्ला बे मिथिंगानि समायना महरखौ नुयोना, जोङो गावखौनो बावो। गोजोननाय मोनो जिउआव, दुखु दंब्लाबो दाहा दंब्लाबो जोङो रंजानाय मोनो। नाथाय बे रंजानायखौ सोर लाबोदों? दिनै बुहुमखौ सोरजिदों, मिथिंगाखौ सोर सोरजिदों? दिनै फोरबो इसोरासो सोरजिदों। बेनिखायनो जों दिनैहाय बे समावहाय जों बाइबेल सिरि नायो ना, संसारखौ सोरजिनायनि सिगांनो इसोरा दिनैहाय जोंनि थाखाय गोबां साननानै दंखायोमोन होनना बुंदों ना। नैबेयावहाय जों जेब्ला जननि 1 सिरियाव नायो, बेयाव बेबायदि लिरदों, संसारखौ सोरजिनायनि सिगां बाथ्राया दंखायो, बे बाथ्राया इसोरजोंमोन आरो बियो इसोरमोन होनना बुंदों। बे संसारखौ, बे बुहुमखौ, बे मिथिंगाखौ सोरजिनायनि सिगांनो इसोरनि बाथ्राया दंखायो होनना बुंदों आरो बे बाथ्रायानो इसोरमोन होनना बुंदों। जागायजेननायनिफ्राय बे बाथ्राया इसोरजों लोगोसेमोन होनना बुंदों। जागायजेननाय समनिफ्रायनो बे बाथ्राया इसोरजों लोगोसे दङमोन। बे बाथ्राजोंनो इसोरा गासैखौबो सोरजिदों। बेखौ नागारनानै इसोरा मुङा मोनसेखौबो सोरजियाखै होनना बुंदों। बेयाव नुनाय मिथिंगानि गासैखौबो इसोरा गावनि बाथ्राजोंनो सोरजिदों। बियो दिनैहाय बिफां रज'दों होननाय लोगो लोगो बिफां रज'दों, दाउसिन दाउलाफोर जोनोम जादों। बेबायदिनो बे बाथ्रायावनो गोथां दंमोन होनना बुंदों। इसोरनि बे बाथ्रायावनो गोथां जिउआ दंमोन होनना बुंदों आरो बे गोथाङानो मानसि हारिनो स्रां होबायनो। दिनै इसोरनि बे रावफोरानो दिनैहाय मानसिनि जिबनाव स्रांखौ होबाय, गोजोननायखौ होबाय। बे इसोरनि बे सोरजिनाय बे समायना सृष्टिखौ, इसोरनि बे बोरखौ दिनै मानसिया मोनबाय। बेखौ दिनै रावबो सेनानै लांनो हायाखै। इसोरनि अननाया दिनैहाय मानसि हारिनि थाखाय बेसे समायना। बेनिखायनो दिनैहाय जों साननानै नायदो, बे समायना हाजोखौ दिनै इसोरा सोरजिबायना, बेखौ समायना सोरजिबाय मानि थाखाय? बाइबेलाव जेब्ला जों नायो, गितफोरनि 95 सिरियाव जों जेब्ला बेबायदि लिरनाय दङ, बुहुमनि गोजौ जायगाफ्रा बिनिनो आखायाव दं आरो हाजोफोरनि थिखिनिफ्राबो बिनिनो। नैबे हाजो थिखिनिखौ नोंथांमोना नुदों। नैबे हाजो थिखिनियानो इसोरनि फोरबो जिसुनि आखायावनो दं दा। लैथोआबो बिनिनो, मानोना बिखौ सोरजिग्रायाबो बिनोखा होनना बुंदों। लैथोखौ सोरजिग्रायाबो, हाजोखौ सोरजिग्रायाबो इसोरानो होनना बुंदों। बेनिखायनो बिगोमाया बेनो। बेनिखायनो जों जेब्ला सिरियाव नायो, इसोरखौ बाख्नायनो, इसोरखौ खुलुमनो नैबेयाव जोंखौ खावलायदों। फैदो जोङो बिखौ गुग्रुबनानै खुलुमनि, जोङो सोरजिग्रा फोरबोनि मोखाङाव हान्थु खरायनि होनना बुंदों। जोङो गाव गावखौ इसोरनो गथायनो, इसोरादि जोंनो बेबायदि समायना मिथिंगाखौ सोरजिना होबाय, समायना बुहुमखौ नोंथांनि थाखाय सोरजिबाय। दिनै बे समायना नुनाय हाजो थिखिनियाबो फोरबोनिनो होनना बुंदों। बे नुनाय फैलाव मिथिंगायाबो इसोरनिनो आरो बे लैथोफ्राबो इसोरनिनो। बुहुमनि गोजौ जायगाफ्रा बिनिनो आखायाव दं आरो हाजोफोरनि थिखिनिफ्राबो बिनिनोखा होनना बुंदों। लैथोआबो बिनिनो, मानोना बेखौ सोरजिग्रायाबो बिनोखा। दिनै फोरबोखौनो दिनैहाय लैथोखौबो सोरजिदों, हाजोखौबो सोरजिदों। बेनिखायनो जों दिनैहाय बेखौ मान होनो, इसोरखौ बाख्नायनो जोङो दिनैहाय सेस्था खालामनि ना। दिनैहाय जों संसाराव साननानै नायदो, दिनै बुहुमखौ सोर सोरजिदों होनोब्ला गोबां मानसियानो जों बुंनो हाया। गुबुन धोरोमनि बिदा फंबायफोरनाव जों सोङोब्ला बिथांमोनहाबो बुंनो हानाय नङा। नाथाय नैयावहाय बाइबेलाव जों जेब्ला गितफोरनि 5 सिरियाव नायो, नैयाव बेबायदि लिरनाय दङ, मानोना गुबुनफोरनि मोदाइफ्रा मुर्तिसो होनना बुंदों, नाथाय फोरबोआनो नख्रांखौ बानायदों। सोमोनांथाव। गुबुनफोरनि जायनोखि खुलुमजाग्रा, बिसोरो मुर्ति होनना बुंदों। बिसोरहा जिउ गैया। नाथाय जोङो जायखौहाय मोनबाय दिनै इसोरनि अननायाव, जों इसोरखौ खुलुमनो मोनबाय। नैबेयो मा होनना बुंदों? फोरबोआनो नख्रांखौ बानायदों। फोरबोआनो नख्रांखौ बानायदों। बेसे गेदेर जोंनि थाखाय बे बाख्नायथाव। बेनिखायनो जों इसोरखौ जोङो हामबाय होननांगौ होनना बुंदों। बुहुमनि गासै मानसिफोर फोरबोखौ बाख्नायदो, फोरबोनि महिमा आरो बोलोखौ बाख्नायदो। आसरित सोमोनांथाव। इसोरा दिनैहाय जोंखौ अननायखाय बेबायदि समायना बुहुमाव समायनासिन साननो हाग्रा नोंखौ आरो आंखौ सोरजिबाय। बेनिखायनो जों बे बुहुमाव थानाय समावनो, थांनानै थानाय समावनो इसोरखौ जों बाख्नायनो, इसोरनि गौरबनि, इसोरनि महिमानि थाखाय जों गावखौहाय गथायनि। आंनि बे समायना महरजों आं इसोरखौ बाख्नायनो हागोन नामा? आंनि बे गारांजों आं इसोरनि महिमानि थाखाय मेथाइ रोजाबनो हागोन नामा? नोंथांमोना एसे साननानै नाय। मानोना बे समायना हाजोखौ, समायना लैथोखौ, समायना बुहुमखौ, समायना मिथिंगाखौ नोंथांनि थाखाय, आंनि थाखाय सोरजिबाय। जों बेसे खाफाल गोनां, जों बेसे खाफाल गोनां।
बेनिखायनो जों जेब्ला गितफोरनिनो 92 बालाबनि 11 सिरियाव जों नायो बेयाव बेबायदि लिरो नख्राङा खुसि जाथों आरो बुहुमा रंजाथों लैथो आरो बेयाव थानाय मानियानो सोगोमथों होननानै जेब्ला फोरबो जिसुआ फैफिनगोन नैबे लैथोफ्राबो हाजोफ्राबो मिथिंगानि गासैबो रंजागोन होनना बुंदों खुसि जागोन नख्राङा खुसि जाथों आरो बुहुमा रंजाथों होनना बिसोरबो रंजायो बेनिखायनो जोंबो दिनैहाय साननो हाग्रा जानायखाय मानसियाबो जोङो रंजानि हायेन आरो बेयाव थानाय मानसिफ्राबो रंजाथों बे समाव हाग्रानि गासै बिफांफ्राबो फोरबोनि मुंखौ रंजागोन होनना जेब्ला फोरबोआ फैफिनगोन बे बुहुमाव थानाय गासै बिफां लाइफां जिब जुनार रंजागोन होनना बुंदों बिनि मुङै बाख्नायगोन बिनि महिमा रोजाबगोन मानोना बियो बुहुमनि गासै मानसिफोरखौ बेंनो फैगौ होनना बुंदों गासै बुहुमनि मानसिफोरखौ गासै मिथिंगाखौनो बियो बेंनो फैगौ बे संसारखौ धोरोमै आरो हारिफोरखौ नियायै बेंगोन होनना बुंदों जोंनि संसारखौ जोंनि मिथिंगाखौ बे नियायै बेंगोन दिनै फोरबोनि आखायाव जेखिनि मिथिंगानि समायनाखौ नुनानै जों गोसो मुहियो बे गासैबो सोरजिजानाया इसोरनि अननायखायसो दिनै इसोरा नोंखौ आंखौ अननायखाय जों बेबायदि समायना इसोरनि सृष्टिखौ नुनो मोनबाय बेनिखायनो आं आसा खालामदों बे समावहाय जों इसोरनि गौरब आरो महिमानि थाखाय जों गाव गावखौ गथायनो जोंनि जिबनखौ जों इसोरनो गथायनो हागोन नामा बे समायना मिथिंगाया जेरैहाय इसोरनि महिमा मेथाइ रोजाबो दाउसिनफ्राबो इसोरनि महिमानि थाखाय मेथाइ रोजाबगोन होनना बुंदों अब्ला जोंबो दिनैहाय मानसि जानायखाय इसोरनि महिमानि थाखाय जों गाव गावखौ गथायनो आं आसा खालामदों नोंथांमोना दिनै बे मेसेजनि गेजेरजों एसेब्लाबो गियान मोनबाय दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय इसोरा जों साफ्रोमजोंबो लोगोसे थाथों आमेन